सासे बुरैयाथ' बया रागा जोंनो गारबायलै थाद लेवरा हिनजावफ्रा बांसिन खखाबाव दारि गोनां थाबाथाय मानो एसे मोजां मोनो खखाबाव दारि गोनां थाबाथाय मोजां मोनग्रा हिनजावफ्रा साबेसे दं खाथियाव दा थिखांनाय नङा आरो लाजिगोन ना नोंथांमोनाथ' बेयाव थानायफोरा गासिबो बाथौआरि गुबुनबो थानो हागौ दिन दा दाख्लै बावै बैसागो थांबाय बैसागो फैबाय दं बैसागोआव गावबा गावनि हौवाखौ साबैसे खुलुमनाय आखाइ थिखांनाय माथो रावबो हिसाबै गावनि हौवाखौ खुलुमग्रा गैया दा दाख्लै बावै गरेस्वरखैजा थांनानै सोंदोंमोन आङो देनाय आइजो नोंथांमोना बैसागोआव गावबा गावनि हौवाखौ साबैसे खुलुमगोन होननानै सोंबाय सासे बुरैयाथ' बया रागा जोंनो गारबायलै थाद लेवरा मानो खुलुमनांगौ नांगौ बे हौवाफोरखौलाय जाबाय बोनजार रागा जोंदों दा आंखौसो रागा जोंहरदों सानफ्रामबो जौ लोंनानै फेनानै थाबाय थायो फैसा थाखा गैया जौ लोंनानै थाबाय थायो मोनामब्रुम मोनामब्रा बेफोरबायदि हौवाखौ खुलुमनो थाखाय दा बिनिफ्राय बुजिनो हायो हौवाफ्रा मा बुजिखौ हौवाफ्राबो एसे बुजिनांगोन नों सानफ्रामबो जौ लोंनानै थाबाय थायोब्ला थाखा फैसा आरजियाब्ला सानफ्रामबो जुदि जौ लोंनानै थाबाय थायोब्ला सोर फाग्ला हिनजावालाय नोंखौलाय खुलुमनो खुलुमजानोबो एसे हौवाफ्रा मोजां जानांगोन ना जानाङा हिनजावफोरखौल' खुलुमजानो लुगैबा माबोरै जानो दा जियानो जा रायजो नोंथांमोन आं बेखायनो खावलायगोन बेयाव थानाय आइजोफोरखौ खावलायगोन दिनै जोंनि गेजेराव गोबां आइजोफोराल' नङा हौवाफोराबो आइजोखौल' बुंबाय थानाय जानाय नङा आइजोआबो जादों हौवाफ्राबो जादों दा दिनै जों नुदों गासै बेसादखौनो हिनजावफोरनो होजोब्बाय माइरं रेशन कार्डबाबो हिनजावफोरनो होबाय मामोनलाय आरो न' मोननांगौब्लाबो हिनजावफोरानो मोनो अरुनदय मोननांगौबाबो हिनजावफोरानो मोनो साइकेल मोननांगौबाबो हिनजावफोरानो मोनो गासिखौबो हिनजावफोरानो मोनो दा मोननायनि उनावनो हिनजावफोरा खर' गिदिर जाजोब्बाय बेनिफ्राय बै अफिसाव थांनाय समाव माब्लाबा आधार कार्ड नांगौ भटार कार्ड नांगौ बिखौ हैनो थांनायावनो सोरबा साफा खखाबाव दारि गोनां हिनजावफ्रा बांसिन खखाबाव दारि गोनां थाबाथाय मानो एसे मोजां मोनो खखाबाव दारि गोनां थाबाथाय मोजां मोनग्रा हिनजावफोरा साबेसे दं खाथियाव दा थिखांनाय नङा आरो लाजिगोन ना मानो एसेबां मोजां मोनथाय खखाबाव आंनाव गैया दा खखाबाव दारि गोनां लोगो मोनबाय फैसा गोनां लोगो मोनबाय गावनि हौवाखौ मोनामब्रुनांगौ दाना गावनि हौवाखौ गारनानै बेलेगजों लाइन मारिग्रा जाबाय दा बेखायनो बेयावबो एसे लस जादों साफ्रोमबो बुङाखै रुपयाव एसे खम खोमा गैथारा खोमा ना दङना जानो होनाङा खमावनो एसे बुद्रुखा हौवाफोरखौबो बुद्रुखाय बुटेन मोनखो मा बुंलै मानसिया बुटेना बुटेननोल' होदो बेलेगनो होआबाबो लाथोयो लायोबा ओमफ्राय जा सासे दंमोन बै खराइबारिनि सासे दंमोनलै जा एक्टर केसर फैदोंना मानसिया डेन्जार एक्टरमोन नोंथांमोनहाथ' मिथिया एक्टरसोमोन इयो जोंनि बहुद सिगां एक्टर आरो लायोबा बिबो लाथों चेयारमेन जायोबा बिनो जाथों दा जियानो जा रायजो नोंथांमोन फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों समा गोबां जाबाय मेथाइ खनग्रा गोबां दंबावो आसा खालामगोन दिनै नोंथांमोना नैबे बाथौ फोरबोखौ जेरैबायदि ग्रोम ग्रोम खुंदों जों दिनै बर'नि धोरोम हिसाबै जों गावनि धोरोमखौ फुजिनो सोलोंनांसिगोन दिनै जोंनि आथिखालनि सेंग्रा सिख्लाफोरा
गाननाय जोमनायखौथ' आं बुंला मन्दिराव हाबनो बाग्रा जाबाय जाय मानसिया खर' गंलायनो हाया बे मानसिया जेब्लाबो मालायनि बाथ्रा लानो बायो मालायनि बोसोन लानो बायो दा बेखायनो जोंनि फिसाफोरखौ गावनि गथ' गथायफोरखौ खनसेबाबो खर' गंलायनो हानांगोन मन्दिरनि सिङाव खर' गंलायनो हायोब्ला बिमा बिफानि खर' सिङाव गंलायगोन जाय मानसिया खर' गंलायनो हागोन बे मानसिनि गोसोआ गुरै जागोन जेब्लाबो गाज्रि खामानि मावनो हानाय नङा दिनै नोंथांमोना मिथिगौ नोंथांमोना साननो हागौ जायफोरा मेथाइ खनो जायफोरा मोसायो जायफोरा आर्टिस्ट बिथांमोना दिनै माब्लाबाबो ड्राग्स जाया ड्राग्स जानाय खोनादों मेथाइ खनग्रा सल' खनग्रा दामग्रा देग्रा मोसाग्रा बिसोर माब्लाबाबो ड्राग्स जाया मानो जाया सासे मानसिया ड्राग्स जाबाय माने मेथाइ खननो हाला सासे मानसिया ड्राग्स जाबाय माने बियो दल दामनो हाला सासे मानसिया ड्राग्स जाबाय माने बियो एक्टिं खालामनो हाला दा बेखायनो आर्टिस्टफोरा माब्लाबाबो ड्राग्स जाया नाथाय जायफोरा मोसानायावबो गैया मुसुरनायावबो गैया दामनाय देनायावबो गैया बिसोरसो दिनै ड्राग्स जायै जायै मा दं फाग्ला जाबाय दङ सासेल' गथ' फाग्ला जाबाय दङ दा बेखायनो जोङो बिनिफ्रायबो होबथानो थाखाय जोङो गावनि खुदियाफोरखौ कालसाराव लाबोनांगौ दिनै बेयावनो मोनसे मा दङ मिउजिक स्कुल दङ मा नाम मिउजिक स्कुल नामा पुर्निमा मुङाव बेयाव मिउजिक स्कुल दङ बेयाव नोंथांमोना मा खालामनाय मेथाइ दामनाय मेथाइ खननाय मोसानाय मुसुरनाय बेयाव लाबोनानै गावबा गावनि खुदियाखौ बेयाव थानाय बिमा बिफाफ्रा साबैसे लाबोयो बेयाव आखाइ थिखांनाय गैया दाना जों बेयाव हरनो बायो मानो हरनो बायो सिनेमायाव थाङोबाथाय गाज्रि जायो सिनेमायाव थांबाथाय गोसोथोलायनाय जायो सिनेमायाव थांबाथाय गोसोथोलायनाय जायो आखल आखुफोरा गाज्रि जायो नाथाय नङा रायजो नोंथांमोन दाना नोंथांमोना नाय बुटेन मोना मास्टारानो नङा बिसोर कालसारानो नङा बुटेनाबो माथो सानै लासै आरो मास्टारफोर दङ साख्रियालाफोर दङ माहाजोन दं थिखादारफोर दं बिसोरबो माथो सानै लागिबाय थानो नागिरो नाथाय कालसारया बयजोंबो सिनायजानाय नालाय बिथांमोनखौ थाबनो मिथियो बे आलादा बाथ्रा दा बेखायनो जोङो